खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो हादरसायाव बे समाव मोनसे मोजां रादाब डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनांथार रादाब फोसावदों। बे बाराव हादरसानि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नोंथाङाबो संग्रा गेसनि थाखाय जिंगासिनानै दं नामा? बे बाराव नोंथाङा संग्रा गेसनि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनाय नंलिया। जुदि नोंथाङा दासान्दि संग्रा गेसनि थाखाय जेंनायाव गोग्लैना दं अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय आरो बे गोजोनथाव रादाबखौनो फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जों नुनो मोनदोंदि दासान्दि हादरसा नाङै संग्रा गेसनि थाखाय जोबोद जेंनायाव गोग्लैनांदों। नाथाय बे बाराव आसामाव मोननो थांगासिनो दं बेसेन नाङालासे संग्रा गेस। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों, बे बाराव मोननो थांगासिनो दं बेसेन नाङै संग्रा गेस। आरो बे मोजां रादाबखौनो फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। हादरसानि गंफ्रोमबो नखराव बेसेन नाङै गंनैयै गेस सिलिन्डार होनो थांगासिनो दं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे गेस सिलिन्डारखौ बिहु आरो दुर्गा फुजायाव मोननो हागोन होनना हादरसानि लाख लाख सुबुंफोरा नंगौ नखरसेयाव गंनै बेसेन नाङै गेस सिलिन्डार मोननो फोसावबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा।